साला आयु मासे खाफाल मोनदि हिनजाव आंलाय साननाय मानि जाफुंजाया मा खोनासंनो लुबैनानै नेनानै दङमोन मा खोनाफैखो थैबाय होननाय खोनासंनो लुबैनाया गोथाङै दङ होननानैसो खोनानो मोनबाय आयु आयु आंनि मेगनासो खोमसि नुखो ना बुहुमानो खोमसि जाखो माथो सोरगिदिं खोमसिल' जाजोब्बाय आयौ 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 साननाय बायदि मानो जाफुंजाया नै सिगांथिं नाय सिगांथिंबो खोमसिसो नुजोब्बाय आं नै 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 उनथिं नाय उनथिंबो खोमसि हाबाब आंनि मेलेमासो गोसोम जाखो ना आंनि मेगन थाइनायासो आन्दा जाखो ना बुहुमानो खोमसि जाखाबाय हमनानै मोनला आं आयौ आइनि खोथा खोनानानै खोमसियानो खोमसि थैनो रोङै बुरै थैनो रोङै जोमै बै समाव आइखौ नागिरनानै मोनै समाव दिखारजों नों फन हरनायखौबो आं रिसिभ खालामनो हायाखै जोमै आंखौ निमाहा होदो आं मिथिगौ नों आंनि फन रिसिभ खालामैखौ दुखु मोनदों जोमै आंखौ निमाहा होदो आरो आं माब्लाबाबो नों फन हरनाय समाव रिसिभ खालामालासिनो थाला आंलाय आरो थाइसे फैसानिबो बेसेन गैयै मानसियालाय सोरजोंथो फन रिसिभ खालामजानो अलंबार आंहा सुनि ग्रह नांनानै दङ बे सुनि ग्रहआनो आंनि जिउआव गोजोननाय लाबोआ बे सुनि ग्रहआ थानायखायनो आंनि साननाय बायदि मालाबाबो जाफुंजाया थोद जाम्बि जाम्बि बहालाय सुनि ग्रह थालाबायनांगौ जाखो दङ आंनियाव सुनि ग्रह दं बे सुनि ग्रहआ थानायखायनो आंनि साननायफ्रा मालाबाबो जाफुङा माबा मोनसे सानो माबा मोनसे जायो मिनिनो सानो नाथाय खैफोदासो बांसिन फैनानै आंखौ दुखु होयो मानो आंनि साननायफ्रा मोनसेबो जाफुङा आं मानो मालाबाबो गोसो खुसियै खनसे मिनिस्रानो मोना साननायफ्रानो जाफुंजाया सुनि ग्रह थानायखायनो जाम्बि एथ' लेखा फरा गिदिर जानानैबो दानि जुगावबो नोङो खोमसि फोथायनायखौ लाबावो सुनि ग्रहनो माबा मंगल ग्रहनो माबा बेजात्रानो माबा लामायाव मावजि गोसोम थाबायबा बेजात्रा जायोनो होननाय बेफोर गासिबो खुगानि उला बाथुरिसो बे माब्लाबाबो जाया बेखौ आं फोथायनो हाया बे मानसिनि नंखाय मोनसे फावथिना रावसो बियो जोमै बेसेबांबा गोबाव जाबायमोन नोंखौ अननायजों बिखायाव लायैया फै अलंबार नों बुंफैनाय खोथाया सैथो मारोना आइया गोथाङै दंमारोना आं थगायगोन नामा बेबो बिमाखौ आरो बेबो जिउनि खोथाखौ लानानै आं मानो थगायनो आइया गोथाङैनो दङ बेनो आंनि सुनि ग्रह गाज्रि ग्रहआ बिनि थाखायनो आंनि जिउआव सान्ति होनायखौ थैजानोसो लुबैदोंमोन आं मानो थैयाखै बे बुरिया दाबो बे थैयागौ माने सान्ति होनायखौनो मोननाय नंला आं जिउआव जोमै आइनि खोथा माबा बुंदों नङा दुखु मोनदों आइया आंनि थाखाय खारनो गोनां जादोंमोन मानो फैफिनासै आइया होननानै दुखु मोनदों अह आंनि हिन्जाव नोंदि आंनि बिमाखौ एथ'ग्राब गोसो सोलायनानै अननानै दंखोमायो जिंगादासि हिन्जाव आंनि आइया माने नोंनि बिखुनजो बिमाया थाबैनो फैफिनगोन थौ आं नोंखौ रुमाव लानानै थांनोसै आंनि देहाखौ माबा मोनसे थर मोनदों आंनि गोरबोआव थानाय गथ'आ जानांगौ थाबैनो सारि जानो सम जाबाय दा बेलासिफोरावनो हयथ' डक्टरनिसिम थांनो गोनां जानो हागौ बेनिखायनो आइखौ लिंहरनानै लाखानोसै नामा दैजिनि मबाइलजोंनो फन हरहोनानै आइखौ लिंहरनोसै दैजियाबा दा मा खालामदों रलाय आबै सानोथ' जोङो दाखालि गाननाय जोमनायखौल'सो खिन्थादों बेखौथ' दिन्थिनो मोनाखै आबै सानो दिन्थिफैनो आबै सा जोबोर खुसि मोनगोन माब्ला सारि जागोन आब'नि फिसाखौ जोबोर बामनो लुबैबाय आब'नि फिसाखौ आङो देनां बेयावहाय फज'नानै नारबाय थागोन दैजि बे गथ'नि गेलेग्राफोरखौ नायनानै सिमां नुबाय थादों आब'नि फिसाखौ बामनो नोंनि आब'नि फिसाया जोनोम जाखांनाय लोगो लोगो नोंनि आब'नि फिसाखौ नोंनि आब'नि बिखानिफ्राय गोजान खालामगोन आं दैजि नों बेफोरखौ मानो दिरुनदों बेफोरखौथ' इसानि थाखाय लाबोआखैना आङो नोंनि थाखायसो लाबोदों मा होनखो नों गुमै बेखौ आंनो मानो नांगौ बेखौलाय आब' इसानोसो नांगौ दा दैजि नों मिथिखागौ इसानि उदैयाव थानाय गथ'आ आंनि नङा बे सोरबा हौवानिसो गुमै नों गावनि फिसाखौनो मानो बिदि बुंबाय थाखो सोर मालायनि जानो हागौ रावनिबो नङा बेथ' नोंनिनो दैजि सोरनि बेखौ दोनथ'दो इसाखौ हामहोखांनाय लोगो लोगो नोंजों आंजों बेसेबांबा गोजानाव थांगोन गुमै मानो बेबायदि खोथा बुंबाय थाखो दैजि खोथाया बोरै सोलायखो नोंनोथ' बुंदोंमोन आंबो नोंखौ फसायनो हमबाय आरो आब'नि हामसान्दि आब'नि देहा हामसान्दि
बिदिनो थागोन होनना बुंनाया दा हामहां अबस्थायाव नों मा खोथा सोलायनो हमखो? गुमै बावदोंसो। नोंगौथ' आं नोंनो खोथा होदोंमोन ना? लासिंसिं थारैनो बे रोना मा जामारखो? आं थानानैबो मानो आंनि बिनानावजों बेबायदि लाइन मारि खोमाबाय थाखो? रोन आब' इसा दैजिजों आंजों नोंनि खोथाखौनो रायलायगासिनोमोन। नायलाय नै आंनि फैनो गोनां गथ'नि थाखाय आं मा लाबोदों? इसा नों मानो रागा जोंनो? हामा, बेबायदि समाव रागा जोंनो हामा। जोंथ' दैजिजों आंजों जों सानैनि मोजांनि थाखायनो सावरायगासिनो। जागोन दे, आंनि थाखाय सावरायदोंब्ला मोजां। अलम्बार थां बेगाव जिफोरखौ सोहैजोबदो। आं बेबायदि मोनदों जे गथ'आ दिनैनो सारि जागोन। दा बेलासिफोरहालागै थांनोबो गोनां जानो हागौ हस्पिटालसिम। बेनिखायनो नोङो जगारखौ खालामहैखादो थां। इसा नंमारगौ? बिदिब्ला र' नै आं बेगाव जि सोहैखानोसै। आब' नोंनि हौवाया माबायदि एथ'ग्राब खोथा दानस्लायनो हायो? दैजि मा बुङा बे सैताना? आब' बे सैताना जेब्लानो नोंनि एसे साइडआव थायो बा नों आंनि एसे साइडआव थायो अब्लानो बियो सैमा बायदि सिरि फैखोमानानै आंखौ बुरखायफैबाय थायो। दे दैजि नोंल' थिग था सना। थांदो थां। नोंबो आंजों हस्पिटालसिम थांफानो नांगोन। नोंबो नोंनि गाननाय जोमनाय माखासे बेगाव सोनानै लाहैदो थां। जागोन आब'। रलाय दैजि। मा आब'? दैजि नोंनि मबाइलजों नोंनो आइमोनखौ खबर हरदो। बुंहर एसे हस्पिटालाव लिंहरदों होननानै। दे जागोन आब', आं दसेनि उनाव कल खालामगासिनो। रोन नों थारैनो सोलायमारदों नामा? सम मालाबा बेबायदिनो धेमालि खालामखायोखायनोसो आंबो बारा सिरियास खालामाखैमोन। धेमालि खालामदों होननानैसो सानदोंमोन। नाथाय बियो दाबो सिरियासआवनो दंमारो। मा जाहोननि थाखाय एथ'ग्राब नेवसिनो हमखो नों आंखौ? दिनै जों सानैनि सोमोन्दोखौ गोथाङै लाखिनो, न'खरनि गोजोननि थाखाय दिनै आङो सासे गथ'नि बिमा जानो हमबाय। नाथाय बियो आंनि बेबायदि हालोदखौ नुनानैबो दाबो बिनि साननाया बारहुंखा बायदि बारगासिनो। आंनि देहायाल' हामथारथोंसै, आइमोनाबोथ' फैखागोन ना आंखौ नायनो जोथोन खालामनो। अब्ला दैजिखौ सिरि थोनहर खोमागोन आं। आइदै माथो उदैयाव अरदावदों? आइदै उदै सादों माथो। दैजि आइदै दैजि खोनादोंना? जोमै ओरै फैलाय, आं फंनैसो बाथ्रा बुंलांनो। जोमै जोमैया उन्दुलांबाय। मामोन? अलम्बार आइखौ नायनो थांनो जों थांनोसै होननानैसो खोन्थालांनो नागिरदोंमोन। नोंसोरो नायनो थांमारनोसै? दे थां। आरो बे बेगाव मा लाखो? बेयाव आइनि थाखाय माखासे जानाय लोंनाय लादों। दे मोजाङानो जादों। आइनि थाखाय फिथा लावदुम सावबाय आरो लकेल दाउ बुथारबाय आरो माखासे दालिम आपेल आंगुर लाबाय। अलम्बार आइखौ नायनो जोमैयाबो थांनो नांगौमोनथ'। जोमैया थाङानो। बेथ' उन्दुलांबाय। दे नोंसोरो थांनानै फैग्रोदो। आरो नोंसोरो आइखौ लाबोनो नाजासेयावबो फैयाब्ला बे थाथोंसै। आरो मालाबा सम मोनसे लानानै जों जोमैजों थांसिगोन दे। नोंसोरो थांनानै फैदो। दे बिदिब्ला। अलम्बार जों मोनाबोनोबो हागौ। मोसौ बोरमाफोरखौ खानानै दोनजोब। दैजिनि फन। हेलौ, आइ दैजि बुं, मा खबर? आफा नों आबैखौ नागिरनो थांनाया आबैखौ लोगो मोनबायना नों? आइ दैजि नोंनि आबैखौ लोगो मोनबाय। नोंनि आबैया मादै दाउखा माहानाव दंहैयो आरो बे दा जोबोर मोजाङैनो दङ। दे नों आबै सालाहानाव दंहैयोना? आबै सानि देहाया हामोब्ला आं नोंखौ लायगोन आरो नोंखौ आबैनिसिम लानानै थांगोन। आफा आं जोबोर गोजोननाय मोनबाय। आबैनि खोथाखौ खोनानानै जोबोर दुखुमोन आं। दे दैजि फिसा, बारा जिंगासिनांगौनि खोथा नंला। आच्छा, ओमफ्राय नोंनि आबै इसाया माबोरै दं?
आफा, आं आयं सोरांस्रिनो फन खालामनोसो गोनांमोन। नों जुदि न'आव फैखाबायब्ला नों खोन्थानानै होदो। आब' इसाखौ दा बेलासिफोरहालागि हस्पिटालाव लांनो गोनां जानो हागौ आरो आंबो आब' इसानि देहा हामनाय लोगो लोगोनो खारखोमालांगोन। गोबां खोथा दङ, उनाव खोन्थासिगोन। बेनिखायनो आयं सोरांस्रिखौ हस्पिटालसिम फैनो खिन्थादो नोङो। अह' नोंनि आयं सोरांस्रियाथ' दासो ओंखारलांबाय बिसोरो, नोंनि आयं हौवाजों नोंनि आयं हिन्जावजों। बहा? नोंनि आबैनो जानाय लोंनाय लानानै नोंनि आबैखौ लोगो हमनो थांदों। दाबा बेबा मबाइलखौ लांदों ना लाङा? मा जानांगौ जाखो बिदिब्ला? आफा, जेरैखि जाया नों आयं सोरांस्रि आरो आयं हौवाखौ हस्पिटालसिम मोनफैहोथार। गोबां गिदिर खोथा दङ, नोंसोरो जों दाबो मिन्थिहोआखै। आफा, दे बिदिब्ला नों जेरैखि जाया आयं सोरांस्रिनो खोन्थाबानो जाबाय। दोननोसै। दैजि, सम सफैबाय। जिया सोखांबायना? आब', सम सफैबाय? नै आं दासो आफाजों फन रायलायखांदों। दैजि,